दा रायजो राजा नोंथांमोन बिग आपडेट नोंथांमोन बिग आपडेट इंडिया पाकिस्तान दा वारा शुरू जाबाय नोंथांमोन दावहाया जागायबाय बे मैया मोनानि ओभारनाइट स्ट्राइक खालामदों जोंनि इंडियान आर्मी बिथांमोनाहाय जोंनि रियल हिरो सोल्जार बिथांमोनाहाय मोनानि हरनि 144 पाकिस्ताननि गुथा एयार स्ट्राइक मोनसे बिथांमोना टारगेट लादों जे नोंथांमोना नैबे लिस्टखौ नायनो हागोन। दा बेवहाय जों मिथिनाय बादिब्ला नोंथांमोन 30 टेररिस्ट बिथांमोना जायगायावनो जिउ गोमादों। जुद्धआ गोबां दा गिदिराव थांगासिनो दं नोंथांमोन जुद्धआ फैगासिनो दं गोबां बेयो मोनसे गिदिर महर लानो थांगासिनो दं। थारैनो नोंथांमोन बिथां आर्मी जेनेरेल अफिसार कमान्ड बिथाङाबो फंसे बाथ्रा बुंदों दा जुद्ध जानाय समावहाय जे जोंनि इण्डियानि सिटिजेन्स बिथांमोनखौ गासिखौबो खावलायदों आरोखि जे सोरबा बिथांमोननि सेरजों बा न'नि फारसे बा अबेबा लामाजों बा मिलिटारिफोरखौ भिडिअ बानायनानै बा रिल्स बानायनानै ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनाङा आरोखि। दा बियो मोनसे आतंकबादि टेररिस्टफोरनि थाखाय बियो हेल्प गोनां मोनसे खामानि जानानै फैगोन आरोखि। दा बिनिखायनो बिथांमोना आर्मी अफिसार जेनेरेल कामान्ड बिथाङा खावलायदों आरोखि जेबो शेयार खालामनाङा खेबनो नाङा मबाइल भिडिअ रेकर्ड खालामनो नाङा। दा बिथांमोना नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो खावलायदों दा जै हिन्द जै भारत होननानै दा जोंनि रियल हिर' आर्मी सल्जार बिथांमोनखौहाय सापर्ट होनायाव खावलायदों आरोखि जोंनि गासिबो इण्डियानि सिटिजेन्स बिथांमोनखौहाय। दा नोंथांमोन जुद्धआ जागायबाय दा बे जुद्ध जागायनायावहाय जोंनि आसामावहाय नोंथांमोन गासै 16टा डिस्ट्रिक्ट दा मक ड्रिल दा दावहानि थियारि प्लेन बानायनाय दा जोंनि बे 16टा डिस्ट्रिक्टआवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआबो दंफायो नोंथांमोन। दा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायबो दा दावहानि थियारि खालामगोन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायबो गोबां दावहायाव थांगोन। दा बियो थियारि जाखाबाय नोंथांमोन। दा बिटिआर आवहाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआ दं आरोखि नोंथांमोन। दा दावहाया सुरु जागासिनो दं आरो नोंथांमोन दा बे मोनसे एयार स्ट्राइक 6था मिसाइल स्ट्राइक खालामदों बेवहाय। दा बेवहाय नोंथांमोन राहुल गान्धी बिथाङाहाय रिएक्सन होदों आरोखि बिथाङा अभारनाइट स्ट्राइक होनानै दा हरनि 144 AM आव दे एयार स्ट्राइक खालामबाय। दा जोबोद मोजां हाबा जादों आरोखि जे बेफोरबायदि समावनो दुश्मनखौहाय जमा थानाय समावनो बिथांमोनखौ जिउ फोजोबनो हायो। नोंथांमोन पेहेलगामाव जानाय पाकिस्ताननि टेररिस्टफोराहाय जे सिभिलियान्सफोरखौहाय जे बेफोरबायदि इनाय अनागारै गावथारलांबाय बुथारलांबाय दा बिनि जास्टिसनि थाखाय इण्डिया जुद्ध नांनोबो थियारि आरोखि नोंथांमोन। दा थारैनो इण्डियाहाय जोंनि भारत हादराहाय रिप्लाइ होबाय बिनि थाखाय जास्टिस होबाय। दा नोंथांमोन जुद्धआ जागायबाय आरोखि। दा बे जुद्धआहाय बेसे गोबाव थांगोन बेखौ बुंनो हाया आरो बे जुद्धआ मा महर लालांगोन नोंथांमोन बेखौ जों बुंनो हाया आरोखि। थारैनो नोंथांमोन जुद्धआ वारा जुदि गिदिर जालाङोब्ला थामथि मुलुग दावहाया सोमजिगोन आरोखि बे जानो हागौ। दा थामथि मुलुग दावहाया सोमजियोब्ला दा जोंहा मोनसे इउएनअ अर्गानाइजेसन दं। बे इउएनअआ जाहैबाय जोंनि गासिबो हादरफोरनि गासिबो जोंनि बे इसिबां वार्ल्डआव बेसिबां कान्ट्रि दङ इउएनअआसो बेखौ डिसाइड खालामगोन आरोखि। दा नोंथांमोन दा थामथि मुलुग दावहा जायोब्ला दा इउएनअआ सापर्ट होगोन आरोखि। बेवहाय बबे हादरा सिगां बेफोरबायदि दाय मावग्रामोन एटाक खालामग्रामोन दुश्मनफोरा दा बिनि सायाव नायबिजिरनानै बिथांमोना बबे हादरा सैथो दा बेजों लोगो जागोन आरोखि। दा थारैनो नोंथांमोन बे इउएनअआ जाहैबाय जे मोनसे थार्ड वार्ल्ड वार दावहा जुदि थामथि मुलुग दावहा जुदि सोमजिमारोब्ला बे इउएनअनिफ्राय गासिबो जोंनि अल वार्ल्डआव थानाय कान्ट्रिफोरनि थाखाय सल्जार बुथुमनानै लाबोयो आरोखि सल्जार जगाजग खालामनानै लाबोयो नोंथांमोन। बेनिफ्राय दा नोंथांमोन जाय कान्ट्रिया जाय हादराहाय जे बिथांमोननि खोथाखौ मानियासै नेग्लेक्ट खालामबाय दा बे बिथांमोनखौहाय गासिबो हादरजों लोगो नांनानै बयनिबो हादरनिफ्राय बा 10,000 बा 20,000 बेसेबां हायो सल्जार बुथुमनानै बेखौ एटाक खालामगोन आरो गाग्लोबगोन आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोन 25 जन आरो बेवहाय जोंहा सासे नेपालिबो दंफायो होमबा बे थैनायनि खिथेर जास्टिस दिनै 30 उदखारिफ्राहाय 30 टेररिस्टफोराहाय दिनै
जायगायावनो जिउ गोमाबाय। दा नोंथांमोन जोंखौहाय पाकिस्ताननि जो 130 एटॉमिक हमारे पास वेपन है और आपको पता ही नहीं कि हमने पाकिस्तान के किस किस हिस्से में रखे हुए हैं। ये दुनिया भी जानती है, आप भी जानते हैं, वरना आप तो इतने मक्कार बनिए हैं कि अभी तक पाकिस्तान के ऊपर कई दफा हमलावर हो चुके। जोंखौहाय मिसाइलनि धमकी होगासिनो दं नोंथांमोन, धमकी होदों। जुदि इन्डिया जोंखौहाय एटाक खालामोब्ला, दा माबा मोनसे युद्ध खालामोब्ला, जों पारमानेन्ट बम, निउक्लियार बम जोङो हगारगोन, लन्च खालामगोन। दा बे बाथ्राखौ बुंनानै इन्डियाखौ सिगिदों आरोखि। थारैनो इन्डिया गिया, जोंनि भारत हादरा जेबो गिया। दा आं नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों, पाकिस्तानाव जेबो मिसाइल निउक्लियार बमनि जेबो गैया आरोखि। बिसोर जास्ट थगायनायसो आरोखि, थगायनायसो बिसिनाव। दा जोंनाव बिसिनिफ्राय हाई पावारसिम जोंनाव मिसाइल दं, निउक्लियार बम दं, गोबां जोंनाव इन्डियायाव दं आरोखि। दा जोंनाव रासियानिफ्राय गोबां सापर्ट मोननाय जोंनाव फाइटार जेट दं, जेरै जों राफेल। आरो नोंथांमोन, पाकिस्ताना मोनसे आरो दुखुनांथाव खौरां, पाकिस्ताना गावसिनि हादरनिनो मोनसे गावसिनि हादरनिनो देरसिन रायजो, दा बियो गावनो थांगासिनो दं नोंथांमोन। दा बे पाहलगाम एटाकखौ लानानै बिथांमोना हेंथा होदों जे गावसिनि माबाखौहाय अयनाय बे मोनसे हाबा मावनायखौहाय। दा बिथांमोना पाकिस्तान हादरनिफ्राय बे पाकिस्ताननि देरसिन रायजोआ गावनो थांगासिनो दं। आरो बिथांमोना सिभिलियान्स वारबो जानो हागौ गावजों गावबो। दा गोबां अलखदाव आरोखि नोंथांमोन। दा सिगाङावनो बिथांमोना अलखद जाखाबाय सिन्धु दैमाखौहाय जे होथेनानै दोननायावहाय। दा नोंथांमोन, थारैनो बे जुद्धआवहाय सानसे साननैनि जुद्ध नङा। जेरै इउक्रेनजों रासियाजों 2 बोसोरनि बारलांबाय, दासिमबो बे जुद्धआ जोबनानै थाङाखै। बे जुद्धआ जोबनानै थाङाखै नोंथांमोन, दासिमबो जागासिनो दं इउक्रेन रासिया। थारैनो पाकिस्तानाहाय वारखौ, जुद्धखौ लुबैमारो नोंथांमोन। बेनिखायनो जोंनि इण्डियाननि सिभिलियान्सफोरखौबाबो इण्डियानाव हाबखोमानानै जेसेबां हायो एसेबां इनाय अनागार बुथारगासिनो दं, पुलवामा होगासिनो दं। गोदोनिफ्रायनो गोबां काहानि दं जोंहा, नङा होमबा? 1965 हिन्दुस्तान पाकिस्तान, आरो नै कारगिल वार जोंहा 1999, आरो बिनि उनाव दा नै जानो थांगासिनो दं नैबे मोनसे बिराद गिदिर वार जागोन आरोखि बे नोंथांमोन। दा जों बुंनो हाया बियो थामथि मुलुग दावहा सोमजिगोन ना मागोन। दा नोंथांमोन, थामथि मुलुग दावहाया ओरैनोबो जानला मोनला सोमजिलाबाया। जोंहा बेवहाय इउएनआव थायो, नङा होमबा? आं सिगाङावनो बुंखाबाय नोंथांमोन। दा इउएनआ बेखौ डिसिसन लायो आरोखि। इउएननि डिसिसनजोंसो बे सोलियो नोंथांमोन। बेनिखायनो इउएनअखौ दानानै दोननाय जादों आरोखि। दा नोंथांमोन, जेरै जोंनि हिन्दुस्तानाहाय जेबो दाय गैया। जोंनि हिन्दुस्तानखौ इनाय अनागार सिभिलियान्सफोरखौ बा जोंनि भारतारि रौनिया हान्जाफोरखौ इनाय अनागार बुथारगासिनो दं, गावथारगासिनो दं। गोबां पाकिस्ताना एक्सट्रिमिस्टफोरखौहाय फिनानै दोनग्रा जायगा, जे टेररिस्टफोरखौहाय बिथांमोना सापर्ट होयो। दा जोंनि इण्डियाजों बिथांमोना जुद्धखौ लुबैथारो नोंथांमोन। बेसेबां बिसोरजों बेबायदि इनाय अनागार खालामजानो, बबे समाव मा जागोन जों बुंनो हाया, नङा होमबा? बिथांमोननि टारगेट लानाया जोबोद गाज्रि आरोखि। दा नोंथांमोनाबो गोबां ससियेल मिडियाआव नुदों जोंनि इण्डियानिनो, भारतनिनो बा आसामनिनो पाकिस्तानखौ सापर्ट खालामनाय। दाख्लैबो 36 जन गोबां हमजाबाय पाकिस्तान जिन्दाबाद पहलगाम एटाकखौ लानानै। दा बे मोनसे आरोखि मुस्लिम हारि बा बांगाल हारिफ्रा दा बिराद गाज्रि गाज्रि मानसि दं आरोखि, माखासे सुबुंफ्रा। साफा सानैयाल' मोजां थाखागोन बे आरोखि। दा बांसिन मानसियानो बिराद गोसो गाज्रि। जोंनि हादराव थानानै, जोंनि रायजोआव थानानैनो बेबायदि इनाय अनागार हाबा मावनो नागिरो आरोखि नोंथांमोन। दा थारैनो नोंथांमोन, जुद्धआ जाबाय, जागासिनो दं। दा नोंथांमोना खौरां फोरमायहरदो बे जुद्धआवहाय जे गासिबो बिथांमोना बाहागो लानो गोसो दंना गैया। जोंनि क'क्राझाराव जेरै नाम दङ, दा नोंथांमोना खौरां फोरमायहरदो।